लोगोफोर जोंहा बेरायनो नागिरदों जोंनि गोदोनि गामियाव आरो जोंनाव आब' बिसोरनाव फैदोंना बिसोरनाबो आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो लोगोफोर अब्ला थांगासिनो दं जोङो नायद' फैबाय नै नायद' जों दिनै बिथिंजायसो फैदों जोंनि गोदोनि जायगायाव नै जोंना गामिया सिगां बेहायसो मोनो हनै आब' रजिथाया नै जोंना न'आ बेहायसो मोनो लोगोफोर आंथ' मिथिया आंथ' जोनोमानो जायाखैमोन बे समाव नै बेहायनो जोंनि आब' रजिथानि बेयावनो जोनोम जादोंमोननो बेयावनिसो जोंना आब' रजिथाया बालाबारिनि गैला लांजोबबाय दं सबो नुवाखै नुला एसेबो मोनसेबो नै हाग्राबारि गोजाखा जोंना न'आ बेहाय मोनो थांफिननोसै लोगोफोर बेखौनो नायफैदोंमोन नै बेहाय ना मोनोमोननो गोदोहाय दै फिसा दङमोननो बिथिंजाय निज्रा आंथ' नुवाखै जाहैबाय लोगोफोर नै बिथिंजाय जोंनि हामोननो आंथ' मिथिला आदा खोन्थादों हाग्राबारि जाजोब्बाय नै बानलु बिफां गायदों बेहाय जोंनि हायाव जोंनि नङा नै बैथिंजाय जोंनि हामोनो बे बानलु गायदों बानलु गायदों ओमफ्रायो नै बिथिंजाय स्ट्रबेरि बिफां